दे देलाय मिनिलाय माबायदि मिनियोमोनलाय? औ। नोंथांनि मिनिनायखौ जोबोद समायना नुयो। देलाय मिनिलाय। मा बुंगोन दिनै सेंग्रा सिख्लाफोरनि भेलेन्टाइन दे हाबाफारियाव खुंनो बिथांमोननि थाखाय? दिनैनि बे भेलेन्टाइन डे 14 फेब्रुवारि, जोंनि सेंग्रा सिख्लाफोर जायफ्रानाखि हाबा जायाखै, बिसोरनि थाखाय बिराद मोनसे माबा आसरित मोनसे प्लेजेन्ट, माने आलदा गोजोननाय आरोखि। खुनु सुनिबार रबिबार बबेबा मासाव अखा बारहुंखा बोथोराव लोगो लानो हायाब्लाबो नैबे सेंग्रा सिख्लाफ्रा नैबे 14 थारिख फेब्रुवारिखौ ओरैबायदि सनमान होयो, माने लोगो लालायथारो आरोखि। ओमफ्राय गोसोनि दुखु सुखु मामा गिफ्टनि गेजेरजों अन्नायनि नेरसोन होलायनानै लोगो लायो। दा बिथांमोनखौ रोजा रोजा अन्नाय आरो सिबिनाय जासिहरबाय आंनिफ्रायबो दिनैनि बे 14 फेब्रुवारियाव। बेजों लोगोसे दिनै सरस्वतीबो फुजा। औ, सरस्वतीबो फुजा। औ, बेनिबो अन्नाय आरो सिबिनाय बयनिसिमबो बावहरबाय। फरायग्राफ्रा मोजाङै फरायथों, खम फरायब्लाबो जेन' साक्सेसखौ मोजां जाथों, आं बेखौ आफा इसोरनाव आर'ज गाबहरबाय आरोखि। जिहेथु जोहोलावफुरि पार्कआव नोंथाङा दिनै दिनै नुजाफैबाय। नैबे समाव मा बुङो, माबायदि नांगौ? औ, दिनैनि बे तामुलपुर जिल्लानि सिङाव जिल्लानि सिङाव थानाय नैबे जोहोलावफुरि पार्कआव दिनै जोंनि ट्रेन्सपर्टनि इएम रनेन्द्र सारा लेंहरनायखाय आं बे पार्कखौ नायनो फैदों। बिराद गोजोननाय मोन्दों, गोबां मानसि जादों आरो दाखालिफोरनिफ्राय बिराद 10,000सो सानसेयावनो बिदि बे पार्कआव बेरायफैनाय मानसिफोर खोनादों आरोखि दा। दिनै नुदोंना औ। नुवाखै? आरो दिनैथ' एखेबारे मेगनजों नुनो मोनबाय, बिराद होंगो दोंगो आरोखि, गोबां दङ औ। दिनैनि सानजों लोब्बा लाखिनानै नोंथांनिफ्राय डाइलग। डाइलग मोनसे। औ, दिनैनि बे 14 थारिख फेब्रुवारियाव आङो बेखौनो बुंनो सानो, जेरावखि थाया मानो, गरिब जा माहाजोन जा, बयबो माने गोजोननायखौल' हास्थायखायो। सोरनावबा फैसा दं, गोजोननाय गैया। सोरनावबा गोजोननाय दं, न' गैया, बिसिना मोजां गैया आरोखि। ओंखायनो नोंथांमोना जेरावखि दं गोजोनै था, अनलायनानै था। मानो होनबा थैबानो जोब्बाय, थैबा जेबो थांफाया। रायजोफोर, थैब्ला गांसे सि गुफुरल' थांगोन। बे सि गुफुरनि दामा 100 थाखाल', 100 थाखानिया बांद्रायबावो आरोखि। आरो 6 फुट 7 फुट सि गुफुरा मा बेसेबां लानो? ओंखायनो थैबा जेबो थांफायाब्ला नोंखायनो अनलायनानै थानांगौ, गोरोबलायनानै थानांगौ, नांलायनाय खमलायनायखौ बाद होनांगौ आरोखि। जोंनि न'खराव, हारियाव, समाजाव नांलायनाय खमलायनाय, एरसन एरब्र' बखिलायनाया बारा जाबाय दा। ओंखायनो गासिबो गारि मथर, बिल्डिं, स्करपिय', आइफन थाइफन, ड्रेस, बे मोखां गोजा गोजा, गासिबो सिल सिल खानाय मोजां, महर मोजां, साफा, थैबानो जोब्बाय। After 60 years everything will be damage, vanish away from this world. एखेबारे जेबो थाहैनाय आरोखि। There will be nothing after 60 years. दा बेनिखायनो आं बयखौबो खावलायहरबाय, जेन' बे 60 बोसोर बैसोआव, सोरबा सोरबाथ' 25 30 जाखाबाय, 40 जाखाबाय, 20 बोसोरल'सै सोरनाबा सोरनाबा भेलिडिटिया। बेखायनो बे गुसुं समाव अनलायनानै जेन' थायो। थायो। थैब्ला जेबो थांफाया, सि गुफुर गांसेल' थांफागोन। बेखौबो नों हारसिङै जोमनानै थांनो रोंनाय नङा। नोंनि हिनजाव, नोंनि बिदा फंबाय, नोंनि जाथि बंस'फ्रासो फिसिन हरगोन, नों थालखौनो मोननाय नंला आरोखि औ। सेंग्रा सिख्लाफ्रा बेलेग मा फालिगोन? माने सेंग्रा सिख्लाफ्रा जायफ्रा हाबा जायाखै, बिसोरो भेलेन्टाइन डे फालिबाय जेनेबा 14 फेब्रुवारि। ओमफ्राय जायफ्रानाखि हाबा जाबाय, बिसोरनि माबा फालिनाया ओरैबायदि, माने जेन' गुबुननि हिनजावखौ बा गुबुन सेंग्राखौ बा गुबुन सिख्लाखौ, गुबुननि फिसायखौ जेन' नोजोर नाङा, बिनि थाखै गैयाब्लाबो मासाव 10 बारसो 1 घन्टा 1 घन्टा आर'ज गाबनांगौ आरोखि आंनिब्ला। नङाब्ला मालायनि हिनजावबा गावनि हिनजावनिख्रुइ साबसिन नुयोब्ला बेखौ नायफ्लांनानै लब जाफ्लाङो, बेयावनोथ' दोनखारनाया जाबाय। औ, ओंखायनो जायना हिनजाव दङ, बियो मासाव गैयाब्लाबो 10 दिनखौ 10 घन्टा बियो आफा इसोरनाव आर'ज गाबनांगौ आरोखि। दा गाबफेराखैना मानसिफ्रा। ओमफ्राय जायना फिसाय दङ, बेबो जेन' फिसाया गुबुननि मेगननि नोजोराव गोग्लैया, गुबुन माने हौवाजों थाङा, बे फिसायनि थाखाय बे मासाव गैयाबाबो 10 घन्टा 10 दिन आर'ज गाबनांगौ आरोखि। होमब्ला इसोरा खोनासंथारगोन, अनलायनाय गोथारै थागोन, थैजासिम डाइभर्स बुस्थु, फाथैलायनाय बुस्थुआ फैनाय नङा आरोखि, खारलायनाय जानाय नङा। नङाब्ला मा बे लुबैनाय गोसोआ लुबैबाय थाखायो। दा बेखौ जोङो दबथायनानैसो दोननांगौ। जाय मानसिया गावनि गोसोखौ हमथानो हाया, बे गावनि मोदोमखौ हमथानो हाया। जाय मानसिया गावनि गोसोखौ बुजायनो हाया, बे गावनि आखाइ आथिंखौ बुजायनो हाया। बेनिखायनो आसा औ, मिथिबाय दा। बेनिखायनो। आफा इसोरासो बेखौ दबथायहोगोन आरोखि। मानसिया लुबैखायो, दिनै स्करपिय' बायगोन, बायगोन। गाबोन फरचुनार बायनो लुबैगोन, औ। दिनै बिल्डिं लुगोन, गाबोन दुबाइ आमेरिकायाव फ्लेट बायनो गोसो जागोन। माने मानसिनि हास्थायनाय लुबैनाया जोबखाया। दा ओंखायनो बेखौ आफा इसोर अबंलावरियाल' बे लुबैनायखौ बन्द' खालामनो हायो, मिथिबाय? सासे हौवाया 100 जन हाबा खालामथों, थेवब्लाबो बेनो थोनाय नङा, लानो गोसो जाबावगोन बियो। नंगौ ना नङा? मोजाङै सोंना नायनोसै। सोरनाबा सोरनाबा हाबाया खनबा जाबाय, सोरनाबा सोरनाबा साब्रै दं, साथाम दं हिनजावानि, दाबो लानो गोसो जायोनो। मा बुस्थु बेलाय? दा बेनिखायनो लुबैनायखौ, बे हास्थायनाय गोजोननायखौ दोनथ'नानै अनलायनाय गोरोबनायाव थाबाय थानांगौ, थैबानो जोब्बाय आरोखि आंनि दिनैनि सानखौ मेसेजआ। लानानै दोंसे।